खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव बरायनाय हरबाय। स' लोगोफोर नै जोंहा दिनै माने 1 थारिखनिमोन आरोना बे भिडिअआ दासो आं एडिट खालामनो सम मोनबाय, माने एडिटखौनो खालामनो सम मोनाखै आरोना। जों दा फिरफिला थिखोदों, आर'ज खनगासिनो आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आंनि भिडिअ होनाया बिराद लेट जायो लोगोफोर। दिनै जों बैसागो जानानै 8 दिन जालायलायबाय आरोना, ओमफ्रायो दिनैसो भिडिअखौ एडिट खालामबाय आङो। ओमफ्राय नै गिदिरा उन्दैया गिदिरखौ खुलुमदों आरो उन्दै गिदिर बिदि मान होलायनाय, गिदिरा उन्दैनो अननाय होनाय बेफोरबायदि खालामो नालाय। ओमफ्राय सनमान लागासिनो आरो नै खुलुमलायगासिनो उन्दैफ्रा गिदिरफोरखौ आरोना। आंना उल्थां फाल्थां जानो नागिरा आरो बाथ्रा बुंनायफ्रा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जोंना गामियाव फिसाल' नालाय, मानसियाबो एसेल' बुरजा नङा, एसेबां गिदिर माने सेलेब्रेटबो खालामनो हाया। फिसाजोंनो खुसि आरोना, बेजोंनो इन्टारेस्ट बानायदों। नै सियार खेला होदों आरोना, सियार खेला होदों। बिसोर बिराद फानि गेलेदों आरोना, सियारखौनो बिसोर गंब्रै माने सिफायदों ओरैबायदि। ओमफ्राय आं मिउजिकखौ होनो हानाय नङा, मानोना कपिराइट फैगोन नालाय, मेथाइ गोदानखौसो दामदों। ओमफ्राय बेखायनो आङो मिउजिक सोनानै होबाय आरो दस्रा मिउजिकखौनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नै दायो जों गेलेनो नागिरबाय आरोना। जों इसिनिया जोबलायबाय, आं जोबजासिम लायासै। भिडिअखौ होलांबाय थाबाथ' बहुद गोलाव जागोन। ओमफ्रायो जों गेलेनो नागिरो आरो नै आंथ' दसेयावनो थैयो। आं माने थालखौनो लानो हाया। Jumlahnya berapa? Ya, oh, very interesting, boybw. Lihat negara segini tuh, halnya bicara boybw mesti. Wah. Mas, malah segun malah langbai, galangbai macam. Yes. Wah, good, very interesting. Ekdom, anehnya masa ikan tu bertua unau, dana be position adongla.
नै दायो जों मोसानो नागिरबाय आरोना लोगोफोर मोसानो रेडि जागासिनो जोङो मोसानोथ' रोंखाया मोसाफेरखायाबो जेरावबो ओमफ्रायो जोङो गामिनि ओरैनो फिसा सेलेब्रेट खालामदों नालाय बेयाव मोसानो होननानै जों एसे सिगाङावनो सोलोंखादोंमोन नोंथांमोना नुदों जानांगौ आं भिडिअ हरदोंमोन ना ओमफ्रायो बे मोसानायखौ नायदो एसेब्लाबो जाबाबो जाबाबो नै लोगोफोर जोङो दायो ज'यैनो रायजोयैनो ओंखाम जाबाय दहाय खेला एरि होबाय मोसाखांबाय ओमफ्राय ओंखाम जाबाय आरोना नै बयबो ओमफ्राय नै गथ'फोरा ओंख्रिखौ गोथाव नंगौना नङा होननानै सोंदोंमोन आङो गोथावनो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नै आंना ओंखामा बेदरा दरथामल'मोन आरोना माने थालिर बिलाइ गोदोथ' बेयावनो जायोमोन दासो जाला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर